लोगोफोर साफ्रोमखौबो दायो फुंबिलि समावहायनो आङो फैबाय बेंटल बाजारावहाय माने मैगं बेफारिफोरखौहाय लाना फैबाय बेंटल बाजारावहाय माने बिथांमोनाबो बिजनेसमेन नालाय सथ' मथ' ओंखायनो माने फिरफिलिजोंहाय नैबे फिरफिलिजोंहाय लाना फैबाय आरोखि मैगं बेफारिफोरखौहाय ओमफ्राय दा बिथांमोना लाबाय आरोखि ओमफ्राय गारियावहाय दोनबाय ओमफ्राय दायो माने दसे थानानै लांनाय जासिगोन आरोखि बेयो जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टनि बेंटल बाजार बेयो जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टनि बेंटल बाजार दासिमबो माने 7:30सोल' जादों टाइमा माने जायफोरनाखि बेफारिफोर बिथांमोना लांनो फैबाय मैगं थाइगं बायगन किमान रे केजि किमान मा लादों आने बायगन लादों दे फानहैगोन नामा टमेट' ओरैबायदि मोजां थान्दा माल खासा माल ऐजे मालाय हारियासो नै बेफोरबायदि मावनानैहाय फाननानैहाय जायो बर'आथ' मथा मथि गैया मालाय हारियासो नै माबायदि मैगं थाइगं बानायनानैहाय फानो बे फानलेनदों होनो ओरै जाहैबाय नैबेजोंहाय बिदिनो माने फार्निचार खालामनानैहाय फालें बायदिसिना टेबोल दं आरोखि नोंथांमोना फैनानैहाय लांफैनो हागोन गोनांथि जायोब्ला अजय मीठा लाव किमान एटाते किमान मीठा लाव 40 टाका 50 टाका 30 टाका ना 20 टाका और 10 टाका ना गलपारा आनिसे था दादा गलपारा माल এনেকুৱা মানে कोरिया बेसाबा लागे नै गारियावबो दंबावोसो हा फिथा गोथावथार ना मा बाबु नै फिथा जादों बाबु मोना बबेनि नोंसोरलाय बबेनि नोंसोरो हा बबे जायगानि बेंटलनिखा बेसेबां फरायो बाबु हा खोनाया स्कुल हाबो दा बेसे फरायो हा बैलाय माथो थाखोबायसो थफि नै बाबु मोना फिथा जादों बिस्थिबार बाराय बेहायनो फिथा जाबाय दिनैहाय फुङावहायनो फैबाय खालिनो लाबोगासिनो दं दखानदारफ्रा दासो साजायनोसै आरो बेंटलावहाय मैगं लाग्राफोरखौ लाबोदों नायनो फुङावनो दाबो मानसिफ्रानो फोजोबनाय जायाखै मैगं दखानदारफोरखौ लाबोदों आङो मा मोननो मा मोना बायजोबनो हादोंना हायाखै बिसोरो